Sairi kaham tini cinio khumulungni motor stand noklawo plenary session haikeba conference puilano chini bubagrano hambai mario je sungno tini o jagao sara tripurani chini tripura mothani leaders rokno thansa khayei kok sapnani bagai omo haike sungno stage rok shakolom khlaiei fan lights rok rimani bagai tinini plenary session ni khorok ba presidium sini Sir Vijay Kumar Uncle, Sir Budu De Burma, Sini Sir Monindro Riang, Norendro De Burma, Sini Madam Povitro Bhakti Jomatia. Bono karibo tinini o koksapung pandao faisok paizak, Sini borom genang leader of opposition, Sir Onimes De Burma, Tongo Chwng chini logiwo sini TTAAD sini borom genang Chief Executive Member Purno Chandra Jomatia tongbayo joto EM rok te joto ani colleague MLA MDC te ex EM ex MDC rok bono karibo sini YTF, TWF, TEF, TCF, TISF ni joto president Rokno te joto adong Rokno chini Tiprsa mothani joto district level, block level, village level ni joto leaders Rokno tini neo conference ani khaksangma hamjak mung yafarui ang norok ni bisikango kokthacha thaini naruknai ang puilano chengna muchungo jehetu tini o jaga conference joto chini Tiprsa mothani leaders rok phai sok paijak aboni bagui ang puila जों बाहायके leadership खालायनाय leadership tamo abishoyo angkisa sanani muchungmani hinka omono जों agini simini nukha Tripura hawo gobangma politician politics खालायमानि nukha kintu leadership जों खूब कम no nukjago emonki जों leadership no जों nugyase hinimano karon leadership engka kaisa समाज no lead Khainani leadership engka chini society no next generation tamong nai next generation ni bagai tamo khai kalangnai o next generation ni bagai je wansuk nai next generation ni bagai je samung khlainai bose original leader politician by leadership ফেলায়ও কারণ politician যারা politics খালাইনাय বরক হংকাय आं next election बाहायकाय कप्लायंनाय आं election बातायै कप्लायंगै बाहायकाय आं चियारो आचुगै अ society no समाज no rule खायनाय आबनो politician नि वानसुकमुं फियावा but leader hingkai next generation ni bagi sewan sugo karon sing next generation sini Tiprsa rok ni next generation tamung nai aboni bagi wan suk nai ke leader jemon udaharon chini bubagra next election ni bagi wan suk ya chini bubagra next generation ni bagi se wan sugo takura bukhurok bo judina next election ni bagi wansukangkai bo tini assembly o basawoi tini deputy CM ngai man khamung
bo politics ni bagi wansugya bo next generation sini society sini samaj sini Tiprsa next generation bahai kai tongnai omo wansumani bagi tini bokha kwar bai kai sini Tiprsa dofha ni bagi bo nijini rang pusai bai kai tini sini Tiprsa hawa leadership tamono hin lai thangnai sal ni chini je politician rokno phunugui rikha nijini bai thangni rang puisa bai kai o Tiprsa Tiprsa rokno bahai kai muthangnani o muthangthani tinini o salo जोंनो जे अमा हाइके साखलम रिमानि तिनि शुदु ओ खुमुलुं मडस्टेनो सिमिया ताखर बुखुरक चिनि बुबाग्रानि जे तिनि अर साया तांजाक फेननि नबार चावै दंगो जों तिनि अ फेननि नबार एलईडी लाइट थेपाजागो जों अ जागा साखलमक चिरिखगै कक सावै दंगै मानो अ जागा जों आराम खाय चिनि लिडार्स कक सागांखाय अ ककनो जों फेननि नबार चावैनो आराम खाय दंगै मानो बुबाग्रानि नाहारमुं शुदु अ मडस्टेनो तिनि सायारिनानिया बुबाग्रानि नाहारमुं सारा तिरप्रानि तिप्रासारावनो अमहाइके बिनि सायाव तनिवै थान्ना जागाव तनिनानि मुचुंगो चिनि बुबाग्रा आबनि बागैनो जों तिनि नुगै मानो बिनि नाहारमुं बिनि सामुं बतिनि टिटिएडिसिओ खरकसा आदंगै खरकसा एमडिसि इं तंनानिया बतिनि सीएम गै आसुगै तंगै मान खामु किन्तु तिनि तांगै आसुगिया कारण काइसानो बिनि नाहारमुं नेक्स्ट इलेक्शन या बिनि नाहारमुं नेक्स्ट जेनेरेशन नेक्स्ट तो जों बाहायकै बानचिवै थाना अ हावो आ नेक्स्ट जेनेरेशन नि बागै सामुंनो चिनि ग्रेटार तिप्रालेण्ड अ ग्रेटार तिप्रालेण्ड बायनो चिनि तिप्रासारक थांना ते थांया जोंरो सानानि मुचुंगो शुदु तिप्रासानि बागै सिमिया चिनि एडिसि आमचायो चिनि हिंदुस्तानी বাইরাও আছেন আমাদের এডিসিতে আমাদের মণিপুরি বাইরাও আছেন আমাদের মুসলিম বাইরাও আছেন আমাদের বাঙালি বাইরা আমাদের যেটা আমাদেরকে ত্রিপুরা সিটিজেনশিপ ফোরাম বানিয়ে দিয়েছেন আমাদের বুবাগরা সবাইকে নিয়ে আমাদের বুবাগরা চলতে চায় আমাদের বুবাগরা শুধু ত্রিপ্রাসাদের নেক্সট জেনারেশনের জন্য নয় আমাদের এই মহারাজা নেক্সট জেনারেশন সারা ত্রিপ্রাসা এবং এখানে আমাদের এডিসি এরিয়াতে যারা মুসলিম মণিপুরি হিন্দুস্তানি বাঙালি বাইরা আছেন সবাইকে নিয়ে নেক্সট জেনারেশন যাতে ভালো হয় সেদিকে চিন্তা করে সেই জন্য আমাদের বুবাগরা কাজ করে চলছে जों तामुनुक ताखुर बुखुरक जों लाई थांनाय सालनै सालथाम सिगांसे चिनि बाजेट अधिवेशन पायो सारा त्रिपुरानि बाजेट बजागा त्रिपुरानि एसेम्ब्लिओ ताबुक त्रिपुरानि एसेम्ब्लिओ चिनि त्रिपुरा मथानि एमएलए खरक बुसुक 13 जना साबो बिरोधी दल आचुकजाक त्रिपुरा मथा त्रिपुरानि इतिहास अमन पुइला कायसा आंचलिक राजनैतिक बदल एसेम्ब्लिओ थाङै बिरोधी दलनि चेयाराव आचुगै मानु साबनि जारै शुधु चिनि बुबाग्रानि जारै बुबाग्रा तंमानि बागैनो जों तिनि 13 जना एमएलए एसेम्ब्लिओ बिसिंगो हाबै चिरिखगै चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड मारिना हिनि चिनि एमएलए रक जत्त साजाक ताखुर बुखुरक नंनि जे बुध रि रहरमानि नरक जे जोंनो इलेक्टेड सनामै एमएलए सनाम रहमानि आबो मागना थांया जों खरां तिसावै दंगो ताखुर बुखुरक नरक बो थानसा मा दंनाय चिनि लिडारशिप नि बिसिंथै चिनि बुबाग्रानि लिडारशिप नि बिसिंथै चिनि नेक्स्ट जेनेरेशन जे जों मोथांनानि बागैसे सामुं खलायलाय दंमानि आमो जों चिनि मकल बसिगांगो स्राय मारि नुकजागै दंगो ताखुर बुखुरक अ मारिनो जों बसिगांनि सालो तेबो फलगै तलां थानानि बागै अ जिनि जे ग्रेटार त्रिपुरालेण्डनि कक जे जोंनो कोट खायसा सावै माने चिनि बुबाग्रा अबनो जों फलगै तलांनानि बागै नों आं जत्त लिडार्स खरकसा बाय ते खरकसा ताखुर बुखुरक मुइतु नारक दे खरकसा बाय ते खरकसा बेलायदो इम्पोर्टेन्ट कक थानसा मा तंनाय कम्युनिकेशन मा तंनाय हामजागलायमुं मा तंनाय खरकसा बाय खरकसा कक थानसा अंका अंकाइसे खा काइसा अंका अंकाइसे कम्युनिकेशन काहाम अंका अंकाइसे जों चिनि पाब्लिक चिनि तिप्रासा चिनि लुकु रक्नो चिनि बरक रक्नो जै बरक रक हामजागै सिंनो बुथ रिउइ रहरका एमडीसी ईएम एमएलए नामका
जों बरकनो गाहाम सार्भिस रिमानाय ताखुरो बुकुरक फियाबा जों जदिनो तिनि बुबाग्रा निजे तिप्रालेन अजे सानलायमानि अमना लेरजागै जों दिनै तिनि बिजेपिओ थांका हंकाय जों तिनि जुदि सिपिएम कांग्रेसओ जुदि थांका हंकाय सिनि महाराज हाया रि तंमानि जोंनो जे सामपिलि रिउइ तंमानि आमनो जोंबो मर्यादा मारिनाय ताखुरो बुकुरक तिनि नुगो त्रिपुरानि एसेम्बली 27,600 कोटी सामथिं बाजेट खालायो सारा त्रिपुरानि बागै एडिसिनि बागै बेसे बाजेट खायका मात्र 672 कोटी टाका ते बाकी खाय आमरनो जों मासिनाय जों बार सोंका चिनि एलओपिबो बार सोंका तामनि बागै 672 जों जे जागाबो 31% चिनि बरक एडिसि आमचायो तंगो जोंनो 31% जोंनो बाजेटनि रां रिनानि कलायो उसिगांगो लास्ट विधानसभा आदिनो एग्रीकल्चर मिनिस्टर रतनलाल नाथ साव आरे एडिसिनि बागै 672 कोटी फानो गुबुननि दप्तर जेबन एग्रीकल्चरल ट्राइबल वेलफेयर एआरडीडी फरेस्ट इंडस्ट्रीज आमति हाइकाय गोबां मा दप्तर अ दप्तरो रां चिनि तिप्रासारनि बागै खाथियैना रगजागो इनका आ रांखाय नंनि रांनिया देबा हिनिसाव इनका समय करै सिंनानि हिंपानो समय मानया आं सोंनानै नायमानि मुचुंमानि हिंका अमनो इनका आमते हिंकायबा म्युनिसिपालिटी कॉर्पोरेशन नि बागैबो तो रां हाजार कोटी संरक्षण खायबंनि बागैबो आलादा बाजेट खालायजागले मोहनपुर जिरानिया म्युनिसिपालिटी काउंसिल नि बागैबो आलादा रां खालायजागले इनका आबोखाय नरक मानिया देबा इनका जोंखाय चिनि बागै साका हंखाय सब समयनो बेरा रिजाक इनका बंनि हिंखाय जतनो ठीक अमरंनो नुगुइ जों साइमान तंफानसे दिनै त्रिपुरा हानि तिप्रासार जतनो बुजगै मानिया ताबुकबो बीजेपीओ काहाम साख्रि माननानै बागै बोसानो साख्रि नानै बागै जों बीजेपीओ जयनिं खालायमानो गोबां पत्र पत्रिकाओ ससियेल मिडियानि बिसिंथै जों नुगै दङ ताखुर बुखुर तामो खायनाय निनि बोसा चाप्रासिङै निनि बोसा फर्स्ट क्लास साख्रि खाय जेफ्रो वान जाय अफिसार बाय मुसुक हिनै कुरि जागानो आजराव नों बियां थानाय ताखुर बुखुर आमनोसै जों मावान सुंनाय ब्ले तामो खायनाय आबोनि बागैनो फायदि जों अमो हाय तंगै अंलायाखो अमो हायखाय जों तंगै सुगलायाखो जों बुय हायखायै जों पावारनि बागै राजनिति खालायलाय अंलायाखो जों चिनि तिप्रासानो मोथांनानै बागैसे जों तिनि अ दफानो मोथांनानै बागैसे चिनि बुबाग्रानि जे लिडारशिप अ लिडारशिपसे जों सामुंमा तांलायनाय आकगनो जों चिनि लुकुरकनो मा बुजगलायनाय ताखुर बुखुर गोबां मा एलिगेशन खालायो चिनि तिप्रामथानि लिडार्सनि बिरुद्धे रां सावो गोबां मा जागावनो करापसन आरो चिनि एडिसिओ रां सेरो हरमानि करै कर्मचारी रंना बेतन दिनानै बागै पर्यन्त आन्दोलन रक मा खालायलायो राज्यनि कर्मचारीनि बेतन खाय 1 तारिखनो हाबै थाङो चिनि एडिसिओ साख्रि खालायनायखौ 4-5 तारिखआव फानो बेतन हाबिया बाहायके चिनि तिप्रासा डेभलपमेन्ट नंनाय बाहायके इकोनॉमिकली जों डेभलपमेन्ट नङै माननाय जों इकोनॉमिकली जों हा जत दिगोनो जों डेभलपमेन्ट नंनानै थांका हंखाय जों थानसा नांगौ थानसा खायै बुबाग्रा जोंनो लगिरि तंमा जरा अ बुबाग्रा लगिरि तंमा जराव जों जत लुकुरकनो मा बुजगलायनाय दिनै जे अर फायनाय जत लिडार्स आं कयनानै मुचुंगो जों फायदि हामजागमानि बिसिंथै जों जत खरकसा बाय सुबासु खायलायनो शुधु सरि हामियांका अंकाय खरकसानो थां सुबाय रैखा जे कोनो नगद थैका अंकाय बनो थाङै सुबाय रैखा आमो तो काहाम कगनो आबुनि लगे जे लुकुरक सिनि कामी बिसिङो विलेज वाइज वार्ड वाइज आसुगलाय जों तिनिनो अ कग रदो आनी कगनि परे ते बाकी लिडार्स रबो गोबां मा कग नारनाय नरनो हयतो अमो हायके जतनो ब्लाब खाय कायसा काय बय पैड कलम रिजाखना प्रत्येकटा पॉइंट नो जेटा इम्पोर्टेंट नंनि खाव नांजामा पॉइंट नो नरक अर सैतलांदि सैतलाङै जेफ्रो सानानि बरक न
jora norok borokno a point rokno sawi khnaredi sini bubagra bo sanai bubagra ni a point rokno bo karon mo tini asuk laika meeting paithanga tini no paikha moya जों खोनाबोथंनाय अरो तिनि अरो सिनि बुबाग्रा सारिनाय खानिनाय थुनानि बेबस्था खायनाय खोना जरा जों अरो जागा सिनि कन्फारेन्स सिनि कक्साब लाइबुं पान्दांनाय ताखुरो बुखुरो नरक जत्त अ पेट न बय जे मानमानि आबनो जप्न खाया कय सुयि तलांदि पॉइंट रकनो जों पाब्लिक रकनो मा बुजक नाय तिनि जे सिनि बुबाग्रा आमसे खरस खायि नरनो पेट रियो अ जागा बैग रियो अमाहाय रिशा रियो अमाहाय जों ततरा रिजागनाय रियो तामनि बागै रि हिंखाय जों फायदि थानसा अंलायदि जों अ थानसानि मारिनो तिरप्राहानि जत तिप्रासा रकनो जत लुकुरकनो जों अ ककनो बुजक थं हिनिसे जोंनो बुबाग्रा अमाहायखाय बिनि बायथांनि रां पैसा बायखाया कय तबो गोथां तंसाक्सिनि तिप्रासार मोथां दे मानो अ साइतक मुंनो नों आंबो बुबाग्रा हायखायनो मा साइतक नाय ब साइचुं साइतक बाया ताखुरो बुखुरो नों आं बेबागनो जों मा साइतक लायनाय आंनि कक आसो कलक सालिया जेसक साका आबसुंनो नरकबो जदि नांजागै तंखाय कयेकटा पॉइंट सिनि लोकरकनो बुजक दि ते जत अर फाइनाय आनि स्लाय अकरा साकरानो खुलुमुं याफारै ते आनि साकसाले रकनो खाकसांमा हामजाक मुं याफारै ते चिनि अर लीडर्स बुबाग्रानो खुलुमुं याफारै आं नरनो जतनो हामबाय सानै